खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनसे बाथ्रा बुंनो नागिरलायबाय पलिटिकेलजों लोब्बा थानाय आरो जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि उनाव मादि बुंगोन मा कमेन्ट लिरगोन बेखौ बुंस'नो हाया स' नोंथांमोना कमप्लिटलि फ्रि जा लिरनो हागोन जा बुंनो हागोन आरो बे भिडिअनि गेजेरजों आङो हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनै बाख्नायगोन बिथाङा मडार्न स्टाइलनि मोनसे पलिटिक्स खालामदों आरो बे पलिटिक्सआ ओरैबायदि मोनसे फोरमायो एसे डेभलप माने आप टू डेट पलिटिक्स होननानै आं बुंगोन आरो बेसो रियेल पलिटिक्स बबेबा मोनसे पार्टीनि उइक पइन्टखौ एटाक खालामनायासो जाबाय रियेल पलिटिक्स साननैसो सिगां आं बेबायदिनो मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे इमोशनेल एटाक खालामनायाव जों फेलें जादों जोंनि लिडारफोरा पलिटिकल लिडारफोरा नङा होमबा स' बिथाङा थारैनो निउ स्टाइलाव पलिटिकल एटाक खालामनायखौ नुनो मोनदों आरो मोनफ्रोम पलिटिकल एटाकाव बिथाङा एबसुखौ लानानै फैदों कारण इउपिपिएलनि सबसे दुर्बल पइन्टआ जाबाय एबसु स' एबसुनिफ्राय थांनाय लिडारफोरानो दैदेनगिरि नालाय एबसु माने इउपिपिएल माने एबसु बे मोनसे माने सा मोनसे बुंनो हानाय मोनसे लामा थाहैखाबाय बेनिखायनो बे दुर्बल पइन्टखौ लानानै बिथांमोना एटाक खालामनायखौ जों नुनो मोनदों आरो बे साननैसोआव मा सोलिबाय थादों जयनिं पलिटिक्स बे जयनिं पलिटिक्सखौ लानानै आं मोनसे बाथ्रा बुंनि बे आंनि पार्सनेल मतामत जागोन बिबुंथि जागोन जयनिंआ जाबाय मा जेब्ला इलेक्शनफोर खाथियाव फैयो अब्लानिया बे पलिटिक्सखौ जेनेरेलि खालामो बा जयनिं खालामनानै मा दिन्थिनो नागिरो गावसोरनि मेजरिटिखौ श' खालामनो नागिरो बे जाबाय मोनसे रोखोमनि राजखान्थि नाथाय बै जयनिं जानाय सुबुंफोरादि थारैनो भट होथारगोन बेयो जेबो फिक्स नङा रावबो पार्टियाव नोंथांमोना नुनो मोनदों जे इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव जयनिंनि मोनसे कम्पिटिसन माने जेसेबां सोर बांसिन जइन होनो हायो बेबायदि खालामनायखौ नोंथांमोना नुदों जायफोरा जइन जादों बिथांमोनाबो थारैनो बुजिदों जे जयनिंआ मा बुस्थु जयनिंआ मोनसे रोखोमनि पलिटिक्स बेयो बुंनो थांबा 100% रियेलिटि नङा बे जाबाय आंनि साननाय नोंथांमोना मा सानो कमेन्ट लिरबानो जाबाय जियानो जाया मानो हाग्रामा महिलारिया मा बुंदों बे बाथ्राखौथ' नोंथांमोना नुबाय जानांगौ जे बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जि जोंनि बर' राव बर' भाषा बे HCDL हाबनाया मा बिटिसि सुक्तिनि थ्रयै HCDL हाबदों स' बेबायदि बुंदों बिटिसि सुक्ति जायामोनबा जेनेबा HCDL हाबनाय नङामोन बेबायदि जादों आरो बिथांनि बुंनाया बिथाङा मा बुंनो नाजादों मिथिया नाथाय बिथांनि बुंनाया बेबायदि जादों नाथाय बिथाङा मोनसे बाथ्राखौ बावगारलांदों बेयो जाय पलिटिक्सनि बारगाय बाथ्राया बे जाहैबाय मा बे रावखौ HCDL हाबनायाव माबायदि गुबुन गुबुन संगठनफोरनि अबदान दंमोन बिथाङा बेखौ मेनसन खालामाखै खारन बेखौ मेनसन खालामबा मा जागोन उइक पइन्ट जागोन ना गावनि बाथ्राया ओंथि थानाय नङा आरो बेनो जाबाय रियेल पलिटिक्स जेराव जाय बिथिङा रिलेटेड बेनि उइक पइन्टखौ एटाक खालामनांगौ आरो बे बिथिङाव हाग्रामा महिलारिखौ 100आव 100 पइन्ट होनांगोन नोंथांमोना स' बिथाङा माबायदि एटाक खालामदों आरोबाव बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों गासैबो नोंथांमोना मिथिगौ बिटिसि सुक्तियाव एबसुआ सिंथ' आखाइ दोङो नाथाय रियेलिटियाव फर्मेलि बिथांमोना जेबो आखाइ गैयामोन बिनिखायनो बिथाङा मोनसे चान्स मोनबाय मा एबसुआ बेखौ सापर्ट खालामाखैमोन नाथाय मोनसे बाथ्राया रियेल बै समाव जाय एबसुनि दैदेनगिरि बिसोर दा सोरबा बिपिएफआवबो दङ नङा होमबा नाथाय बे बाथ्राखौ बिथाङा बुंखाङा मानो होनबा बिखौ बुंनाया जाबाय उइक पइन्ट जियानो जाया मानो बिथाङा सबसे मोनसे मेजर उइक पइन्टखौ बिथाङा हमदों आरो बे जाबाय साक्सेसफुल मोनसे एटाक होननानै आं बुंगोन नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिरबानो जाबाय आरोबाव बिथाङा मोनसे उइक पइन्टखौ हमबावदों जोंनि दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि मोनसे उइक पइन्टखौ बिथाङा हमदों बाखि रियेलिटिया मा बेखौथ' रावबो मिथिनाय नङा होमबा आरो बुङाबो बिथाङा बुंदों मा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों मा नो बड'लेण्ड नो रेस्ट बे जि धरनामोन जि बिग्रायनायखौनो आं बुंबाय बे नो बड'लेण्ड नो रेस्ट मास गेदारिं बायदियाव बिथाङा बडिगार्ड लादोंमोन पुलिस लादोंमोन लोगोआव नङा होमबा स' पुलिस लानानै नो बड'लेण्ड नो रेस्ट होननाया जाबाय मोनसे नाटक मोनसे एक्टिं बे जाबाय सासे एजेन्ट बिनिखायनो बिथाङा प्रमद बर'खौ मा होनना बुंदों एजेन्ट माने बिथाङा रायजो राजाखौ ओरैबायदि फोरमायनो नागिरदों जे प्रमद बर'आ सासे थगायसुला स' बिथाङा बेबायदि बुंनो नाजादों आरो बेवहाय जुदि माखासे मानसिनि गोरबोखौ जुदि बिथाङा गलिनो हायोबा नोंथांमोना मिथिखा बे बाथ्राखौ फोथायनायाथ' गोबां दंखायो नङा होमबा बिथांमोनाथ' डाइरेक्ट गलिखाबाय आरो बिपिएफखौ सापर्ट खालामखासिगोन नङा होमबा स' बेबायदि आरो बेनो जाबाय दुर्बल पइन्टखौ एटाक खालामनाय पलिटिक्स दिनैनि तारिखाव नोंथांमोना नुगोन
जाबायदि हाग्रामा महिलारिया पलिटिकेल एटाक खालामदों बै एटाकफोरा खिन्थु बिथांनियाव लासै लासै माखासे बिथिङै इनक्रिज खालामलांगासिनो थादों बिथांनि माने भट बेंकखौ आरो बेवहाय साक्सेस जागोन बायदि नुहुरो बेबायदि जुदि बिथाङा नन स्टप जुदि एटाक खालामनो हायोबा थारैनो बिथांनि भट बेंकआ पावारफुल जानायनि 100% चान्स दं होननानै आं बुंगोन आरो बेनि जि रिप्लाइखौ खिन्थु दासिम इउपिपिएलखौ होनो हानायखौ जों नुनो मोनाखै माने बिथाङा जाबायदि बुंदों बै बाथ्रायाव माखासे मानसिया गलिलाङो नालाय नाथाय बेबायदि इउपिपिएलखौ एटाक खालामनाय नुवाखै बायदिसिना बुंदों नाथाय बै एटाकआ जेबो खामानियाव फैयाखै होननानै आं बुंगोन आरो एबसुखौ बिथाङा डाइरेक्ट बुंदों मा एबसुआ जाबाय मा स्किम रानग्रा मोनसे आफाद एबसुनियाव मोनथामल' स्किम दं दा डेट मिन्स इउपिपिएलनियाव मोनथामल' स्किम दं दा बेबायदि बुंदों माने एबसुखौ लाफायो नालाय बिथाङा इउपिपिएलनियाव दा मोनथामल' स्किम दं एबसुनियाव मोनथामल' स्किम दं बेबायदि टाइपनि बाथ्राफ्रा नङा होमबा मोनसेया जाबाय बिपिएफनि मिटिङाव थाङोबा अरुणोदय स्किम मोननाय नङा मोनसेया जाहैबाय बिपिएफनियाव थाङोबा 75,000 मोननाय नङा आरो मोनसे मायबा बुंबावदोंमोन बिथाङा गोसो गैला स' बेबायदि मोनथाम स्किमखौ बुंदों आरो एबसुनि दैदेनगिरिफ्रा बा एबसुखौ जाय सालायबाय थादों बिसोर जाबाय स्किम रानग्रा बेबायदि बुंदों बबेखानि बिथाङा एबसुखौ गाज्रि होनना बुङाखै नाथाय एबसुनि दैदेनगिरिफोरखौ बिथाङा बुंदों बर' रावखौ लानानै बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों दा थानाय जि सरकारानो जा एबसुआनो जा जे बर' रावा जिहेतु 8 सिडिउल हाबदों बबेबा जायगायाव क'क्राझाराव उदालगुरियाव सेकेन्ड लेंगुवेजनो नाथाय बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों 8 सिडिउलाव हाबनाय राव एसेबां गोजौआव सहैखाबाय संबिजिराव हाबनाय राव बै हिसाबै बेयो मा जानांगौ समान रेंक जानांगौ एसामिस बांलादो हिन्दीजों समान रेंक जानांगौ सेकेन्ड थार्ड जेबो गैया बेवहाय इकुवेल रेंक जानांगौ बिथाङा बेबायदि बुंदों आरो बेखौ सेकेन्ड खालामनानै दोनदों प्रमद बर' बिथाङा एबसुआ बेबायदि बुंनो नाजादों बबेखानि बर' थुनलाइ आफादनि नाम लायाखै बिथाङा बे रावा 8 सिडिउलाव हाबनायाव बर' थुनलाइ आफादनि जि बिहोमा बेखौ खिन्थु बिथाङा बुङाखै खारन बेफोरखौ बिथाङा बुङोबा मा जानो हागौ बिपिएफनि खहाबो जानो हागौ बबेखानि रावनि बिथिङाव बुङोबा थुनलाइनि बिथिङाव बुङोबा जोंनि बर' राव थुनलाइनि बिथिङाव बुङोबा जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिहोमा बेखौ खिन्थु ओरैनो नेवसिनाया गोरोन्थि जागोन बे खिन्थु बे जाबाय पलिटिकेल एटाक दे बे बाखि रियेलिटिखौ मा बिदो लोब्बा गैया पलिटिक्सआ माबोरै मा बाथ्रा बुंनानै बबे उइक पइन्टखौ बुंनानै मानसिफोरनि गोसोखौ गलिनो हागोन आरो बेखौ मावनायाव हाग्रामा महिलारिया स्टार्ट खालामनायखौ नुनो मोन्दों बेखौनो गोदान पलिटिक्स नोंथांमोना थांनाय माखासे बोसोराव हाग्रामा महिलारि बिथांखौ माब्लाबाबो बेबायदि बाथ्रा बुंनाय थारैनो खोनायाखै जानांगौ रावखौ लानानैनो जा बबेबा कालसारखौ लानानै जा बेबायदि बिटिसि सुक्तिखौ एबसुआ सापर्ट खालामाखै बेबायदि रावखौ नोंथांमोना थारैनो एसेबां खोनायाखैमोन नाथाय बे बाराव नोंथांमोना माखासे बेबायदि खोनागोन मानोना बिथाङा बयनिख्रुइ उइकेस्ट पइन्टफोरखौ माने नागिरनानै दिहुनजोबना लाबाय आरो लासै लासै बिथाङा स्टार्ट खालामनानै होदों आरो बेनो जाबाय रियेल पलिटिक्स बेनो जाबाय मा सोरनिबा दुरबलखौ एटाक खालामनानै गावनि भट बेंकखौ बारायनाय पलिटिक्स आरो बे बिथिङाव जुदि इउपिपिएलआ जुदि बिनि फिननायखौ जुदि होनो हायाबा अब्ला खिन्थु मा जागोन इउपिपिएलआ मोनसे थ्रेट अबस्थायाव फैनो हागोन नेक्स्ट इलेक्सनाव आरो बिथाङा गावसोरनि जि एचिभमेन्ट बै एचिभमेन्टखौबो बिथाङा बुंनो बावगाराखै बिथाङा बुंदों मोनथाम साब डिभिजन मोनदों भेरगाव तामुलपुर आरो मोनसेया जाहैबाय सालबारि आरो बेजों लोगोसे गोदान जिल्ला मोनथाम मोनदों बेखौ बुंदों उदालगुरि मोनसे मोनबाय बाक्सा आरो मोनसेया जाबाय चिरां क'क्राझारा जाबाय थाखानाय जिल्लामोन पुराना जिल्लाखामोन बेखौ बिथाङा बुंदों स' गावसोरनि जि एचिभमेन्ट बेखौ खिन्थु बिथाङा बुंनो बावगाराखै स' बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मा सानो स' बिथांनि जि पलिटिकेल एटाक बेयाव बिथांनि भट बेंकआ बेसेबां बारायनो हागोन नोंथांमोना कमेन्टआव लिरबानो जाबाय नोंथांमोनाथ' मा बुंलायगोन मा माने जिमान जि बुंबाबो नोङो इउपिपिएलनिसो नङा होमबा नाथाय बिपिएफनि मानसिफोरखौनो आं बुंगोन बिपिएफआव रिलेटेड मानसिफोरखौनो बुंगोन बिथाङा जायफोर एटाकखौ खालामदों बेयो सबसे बेस्ट अफ द बेस्ट होनना बुंगोन मडार्न टाइमाव स' नोंथांमोना थारैनो बुजिबाय जानांगौ आं मा बुंनो नागिरदों बेवहाय रावबो पार्टिन जाना बुङाखै आङो बेवहाय उइक पइन्टखौ होनदों जुदि इउपिपिएलआबो बेबायदि जुदि एटाक खालामनो हायोबा बेखौबो आं नोंथांमोननो खिन्थागोन नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे जुदि रागा जोंदोंबा प्लिज कमेन्ट्स लिरदो जि लिरो आरो जुदि मोजां होनना सानदोंबा शेयार खालामदो
आरोबाव नोंथांमोनखौ आं बेखौ बुंगोन आरोबाव माखासे उइक पइन्ट दङ बै उइक पइन्टफोरखौ दिहुन मिनिमाम 20-30टासो उइक पइन्ट दिहुन नोंथांमोना जायफोरखौ नोंथांमोना सानफ्रोमबो होख्रावबाय थायो बेजों जेबो जाजोबा बेबायदि गोदान गोदान उइक पइन्टफोरखौ दिहुन आरो बेखौ पलिटिक्सआव इउज खालाम अब्लाना थारैनो बबेबा मोनसे पार्टिया भट बेंकखौ बारायहोनो हागोन जयनिंआबो मोनसे पलिटिक्स नो डाउट जयनिंखौथ' गासैबो पलिटिकेल पार्टिया खालामखागोन नाथाय जयनिंदोनो गासैबो जाया नालाय सोरबा ओरैनो जइन जाफ्लानानै मा एजेन्ट बायदिबो खामानि मावो सोरबा जइन जाफ्लाना रांखौ लाना गुबुननो भट होयो बिदिबोथ' मानसि थागोन बेवहाय सोरबा जइन जाफ्लाना मा खालामनो हागौ गावनि बबेबा मोनसे मुलाम्फानि थाखाय जइन जाफ्लागोन बिनि उनाव गावनिया साक्सेस जानायनि उनाव बाद दोनगोन बिदिबो मानसि थागोन स' बहुत टाइपनि मानसिया जइन जायो जेसेबां जइन जायो बिनि खमसे खम 50% मानसिखौनो आं बुंगोन 50%सो आरो आंनि मोनसे आइडियाव 50%सो मानसियानो मा जागोन फेक जागोन सब पार्टियावनो इउपिपिएलआव जइन जानानै जा बिपिएफआव जइन जानाया 50%आनो फेक जागोन स' बेबायदि 50%आ माने जेनुइन जानो हागौसो बेबायदि आरो जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे फेसबुकआव नायदोंबा नोंथांमोना फल' खालामनो दाबाव